মই আজি পানেৰী সমষ্টিত বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়াৰ হৈ নিৰ্বাচনী প্ৰচাৰ চলাব আহিলোঁ। পানেৰীটো প্ৰচণ্ড ঢৌ, বিশ্বজিৎ দৈমাৰী বহুত ভোটত জিকিব। আজি হাগ্ৰামাও আজি জনসভা পাতিছিলে ইয়াতে, আপুনিও পাতিলে, কেনে অনুভৱ হৈছে? কেনেকুৱা লাগিলে আপোনালোকৰ দুইখন জনসভা দেখি? আপোনালোকে কওকচোন। হাগ্ৰামা মহিলাৰী কৈ আছে মহাজোঁটে চৰকাৰ গঠন কৰিব। এতিয়া হাগ্ৰামাই আজমলৰ লগত লগ হৈ BTCখন ধ্বংস কৰিব খুজিলেও আমাৰ মানুহে BTC ধ্বংস কৰিব নিদিয়ে, বুজিলে? আজমলক আমাৰ মানুহে কেতিয়াও আহিব নিদিয়ে। এতিয়া এইখন দেখিলে কেনেকুৱা লাগে? আপোনালোকে দুইখন মিটিঙৰ ভিডিঅ' ক্লিপিং চলাই দিয়ক। দুইখন ভিডিঅ' ক্লিপিং চলাই দিয়ক। আমাৰতো চৰকাৰ ना बेथ' जोबोद मोजां जेखौ आङो साननानै दङमोन बिनिख्रुइबो बांसिन रायजोनि माने जिथु मोनसे समर्थन मदद बेखौ दिनै रोखायै सारबाय आरो बेखौ नायोब्ला फैगौ जिथु 1 तारिखआव जानो गोनां माने भट बे भटआव फ्राय माने 90% BJPनि माने सिम्बलाव अर्थात आंनि फेभाराव गोग्लैगोन होननानै आं सानो आरो। आं बेबायदिथ' माने अनजिमानि बाथ्राखौ बुङा, नाथाय गोबां मार्जिनाव देरहागोन होननानै आं सानो। बेखौथ' पार्टिया थिग खालामगोन आरो पार्टिया आंखौ MPनिफ्राय बेवहाय बे बाथ्राखौनो बुंनानै फोरमायहरदों जे आसामाव थानानै माने खामानि मावनांगौ। नामाल' महाजोट, नाथाय महाजोटनि मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो रायजोजों माने नागारजानाय। रायजोआ बिसोरखौ समर्थन खालामा, रायजोआ बिसोरखौ नागारबाय। कंग्रेसआबो दिनै खुनु गणभित्ति गैया आरो BPFआबो दिनै गणभित्ति गैला। AIDUआबो बे एखे अबस्था, CPIMआबो बेनो। सोरहाबा माने CPIMआवथ' MLAयानो सासेबो गैया। गतिके दा जिखि खोथा बुङा हाग्रामा महिलारी बिथाङा बियो आरो बास्तबाव माने जानाय नंला आरो बिथाङा मोनसे गावनि माबाखौ दिन्थिनो रायजोफ्रा जाहाथे गावनि फारसे एसे माने समर्थनखौ होयो, बिनि थाखाय बेफोरबायदि माखासे माने बाथ्रा बिथाङा ओरैनो बुंलाबाय थादों जाहाथे गावनि सायाव मोनसे जिथु दुरबलता बे दुरबलताखौ जाहाथे रायजोआ नुसारा, बेखौ दोनखोमानानैल' माने लाखोमानायनि थाखायल' बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंबाय थादों। बबेयो बे जेबो एफेक्ट खालामा, मानो होननानै बुङोब्ला माने खानि दारै जेखौ गिदों आसामनि मानसिफ्रा बेखौ आसाम गोरोबथानि 6थि जिथु दफा दं, बे 6थि दफाखौ मावफुंनायनि गेजेरजों आसामनि असमिया मानसिजों लोगोसे थागिबि मानसिफोरनि माने मा होनो बेखौ संबिजिदारि रैखाथिनि राहाखौ गभर्नमेन्टआ खालामनाय जागोन। ओंखायनो खाया रावबो आसामनि मानसिखौ खथि खालामा। ना मुस्लिम भटआ BJPनावनो गोलैगोन, माने आंनावनो गोलैगोन मुस्लिम भटआ। मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय सरकारनि जेफोर अनसुंथाइ बा जायफोर स्किमफोर, बे स्किमाव खुनु जाथि धोरोमनि बाथ्रा गैया। गासैबो आसनिखौनो बिसोरबो समानै दिनै मोनफायो। ओंखायनो जिहेतु बे बिसायख'थिया जौगानायनिसो, ओंखायनो लकेल MLA बेनि बेलायाव बिस्रा बेबायदि जेबो BJP बा माबा मोनसे साननाय गैया। बिसोर बिजाथिखौ नायनानै होगोन होननानै आं सानो। आं दाबो दसे उनाव बिथांमोननियाव मोनसे पाब्लिक मिटिं जागोन, आंखौ हांख्रायहरदों, आं बेयाव थांगासिनो दं। गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव UPPL सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर। बाक्सा जिल्लानि तामुलपुराव मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल गायसननायनि मावबिथांखि लानाय जायो। फै जों बयबो खौसेयै BTR हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय UPPL हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि।